Nih, bye item जोंनिया Ada क्या पहले नाफाम अनला सबाय दालि जाहैबाय अमा जाहैबाय नैबे लकेल दाउ बुरिया ने guys बरेला बायदि दिननिफ्राय गोदान भिडिअ लोगोफोर थ' दायो थांगासिनो आङो टंलायाव मोनसे खामानि दङ माने आइजोआ थांगासिनो थ' बिनि सिगाङावनो फार्स्ट लिसु जानोसै लिसु माने मा जागोन न'आव लिसु थाबाबो जानायानो जाया माने गोदोनि दिनफ्रा गैमारलालै गोदो माने एसां इन्ट्रेस्ट जायोमोन थाइजौ मोनबा लिसु मोनबा बिफां सायाव गाखोनाय बिफांनिफ्राय बारनाय बा दिंला गेलेनाय खिन्थु दा जुसानो गैला लिसु मोनदो आरो ओरैनो दा फानाबो मायाबो ओरैनो माबा माने ओरैनो सेवलागोन बियो सोर नोंथांमोना खाथिनि जाहोबानो जाबाय टटलापारा गामियाव दोङो नै लिसु फ्रि आंनिफ्राय फ्रि दाखालि खानैसो कमेन्ट खालामदो जाहैगोन होननानै फैबानो जाबाय दे फ्रिखा माने गोजाननिफ्राय फैनो हागोन खाथि नङा नोंथांमोना फैबानो फैजागोन आरो जि मोनखाबाय नै एसां मोजां मोनदों नै मोनजोब्बाय गासैबो नै कौन खाएगा ये सबको कौन खाएगा रे इतना लिसु ओमफ्राय थांनाय भिडिअआव नैबेनि नामफोरखौ मानसिफ्रा एसे इनकारेक्ट बुंदो दे नै बिफांनि नामखौ सोर देलाय मोनथियो खेबसे खोन्थाबावलाय नै बिफांनि मुङा मा आं जेब्ला उन्दैमोन ना मथा मथि 6-7 इयार्सफोर जागौमोन आं बेखौबो गायदोंमोन जा फादारा आं दाबो गोसो दङ फिसामोन आं गाहायमोन आं थ' नै बेनिफ्राय दा सांगत जाबाय नै गासै 1000 इयार थायो नै बिफाङा 1000 इयार्स एकर्डिं टु गुगल दै दायो मोनसे माने दखान अपेनिं जागोन बेयाव एसे थांना फैनि जा न'खरैनो आदै खासे टंलायाव माने दखान होदो ओंखाम दखान बारा हानासै नै 6टा 7टा सामबेर नै बिदिया गोथाव दै बिदि गोजा बिदि गुला बिराद गोथाव आइनैसो दोङो र' ओइ येल्ल' नोरलाय खाव मोनजोब्बाय मानो जाया नोंसोरो रावबो जाया बेनिखायनो बुंदों आं सोर खाथिनि जाफाय होनना बुंदों ने जाफैजायो ने दे मानो हानना होनाय नोंलाय आं गाव हानना जानो हायो ओंखायनोथ' गाव जानो हायाखै माने नोंथांमोना माने हानना जाफाया जेनेबा दंफां गाखोनो हाया नैबे बिमाया देखो दिस इज लिसु थ' लोगोफोर नै दायो होलांसै थ' टंला नै गारिनि माबाखौ नायलाय अबस्थाखौ नायलायदों ओरैबायदि मैलालै भगबान सोर लाखै बिदि गारिलाय निउ दासो आंनियाव जादों बियो खैमान जाखोलै 3 मान्थ जाबायना आंनियाव बावगारलायबाय आं ओमफ्राय दे गाइसमोन होनना बुंबाय जायना हाया गाइसमोन होनखायो दै गाइसमोन दिन लाखिदो दे बुंलाय माय गाइसमोन मोना जेनेबा गाइस जेनेबा आरो गाइस इंलिस बर' गाइसमोन मा खबरलै गाइसमोन मा बुस्थु तलबर नै सहैबाय जोंनिया हटेला मारिन हटेल लाइजौ नै टंलायाव दङ बियो लाइजौ नै रिसेन्टलि अपेन वाव दिनैसोला दे बा बरिया बरिया खालै गासै खैदिन जाखो खुलिनाया थांनाय 14 तारिखे 14 दिनैदो मथा मथि 15 दिन जाबाय जां 12 दिनफोर जादों बेनोथ' सोलिनाया मोजां ना दासान्दि गोदान हिसाबै थिगानो फैबाय थादो जोंनिया खाथिनि साराबो फैना माखासे पुरा रुम खालामना जालांखांबाय सारा ओमफ्राय नै लकेसना जाहैबाय निजा थाङो पानेरिनिफ्राय सिद्दा फै टंला माबा मोननायनि मा होनो रेलवे मोननायनि सिगाङाव मोनसे फिसा बास स्टेन्ड दं आरो ना थ' बास स्टेन्डआवनो दङ नैबे लाइजौ किटसेनथिं हाबैनो र' मायो नोंना मा नामलै करिना कापुर किटचेन माय नायनो दै बा अमा बेकिं ओमफ्राय दहाय खनसे संखांबाय फोजोबखांबाय आरो दानि खनसे नैबे दासो लुगैलायबायलै दे अनला ओमफ्राय बिथिं नायनो ना itu ki दाउ बेदर सब बर' डिस ना माबा दङ नाफामबो दङ पुरा माने बर' थालि आरो ना कमप्लिट नारजि खारै आरोलाय
Narji. Ini sobai. Acha. Ini narji. Acha. Dali. Onla kari. Siap pura komplit ada bordist. Nih, ini bisa ini apa nafam nih. Muria. Ada narji apa itu? Narji ding. Nih, pai item aja nih ya. Ada. Yeah. Installer dah. Dah lah. Macam sebulan lah. Macam sebulan deh. Ni apa fast dah? Jaga pele, nafam. Deh nafam apa ni? Pura special baru ni. Pura ni apa? Online ni? Online sobai dali zai bay. O mazai bay ni bay. Na. Ni apa? Local dah. O mazai bay ni. Pura. Ada ni duduk kai ni. Gas ini deh. Dosa zakan gas ini na. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Ini di 11. 12. Deh. 14ish. तो नहीं जाएगा ची या इसमें जाएगा अभी pork gravy लोग परंग बुरी जाएगा थाउना सिनाइन लाबन जाबाय दे आं माने पुरा मिक्सिं खालामो गासिबो जि दोङो माने मिक्सिं ओमफ्राय cheers please काय झालाय बेग नेस्ता बुरिया ने Uma. Buria. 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 Uma. Thangsi. Foto. Foto lan bro. Laizau nih. Laizau. Oमफ्राय नै लाइजौ